खुलुमबाय गामियारि सोलोंसालि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होनो थाखाय खावलायबाय जाहाथे मोजां इनफरमेशनखौ नोंथाङा थाबै मोननो हायो गोजोन्थों। लोगोफोर दिनै जोङो प्रोग्रामिं लेंगुवेज कम्पिउटार प्रोग्रामिं लेंगुवेजनि गिबि खोलोब दायो जोङो HTML नि ओंथिया मा आरो बेनि सोमोन्दै ससेबाबो जों सावरायगोरनि बेवहाय दं HTML नि फुल फर्मानो जाहैबाय हाइपारटेक्स्ट मार्कआप लेंगुवेज बेनि ओंथिखौबो आं फोरमायगोन। दा बे HTML बा हाइपारटेक्स्ट मार्कआप लेंगुवेजखौ गिबियाव सोर इउज खालामजेनदोंमोन बेवहाय बेखौ गिबियै इउज खालामजेननाया जाहैबाय टिम बार्नार्स-ली। बेनि फुल मुङा जाहैबाय टिम'थी जन बार्नार्स-ली। बिथाङा मा होनदों 8 जुन 1955 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा गिबियै HTML खौ फार्स्ट भार्सन हिसाबै बाहायदोंमोन बा गिबि खोलोब हिसाबै बाहायदोंमोन बियो 1990 मायथाइयाव। बेयो जाहैबाय HTML 2.0 बेखौ रिलिज खालामदोंमोन 1995 मायथाइयाव। दा बेनि बिथाङा सासे W3C होनना बुङो जायखौनाखि वर्ल्ड वाइड वेब कन्सर्टियाम नैबेयो मोनसे दङ वेब पेज डेभेलप खालामनायाव जेसेबांनाखि रुल्स एन्ड रेगुलेशन्स जि दं बे माबाखौ बानायनायाव वेब पेज डेभेलप खालामनायाव बबे रुल्सखौ जोङो एक्सेप्ट खालामगोन बबेखौ खालामनाय जानाय नङा नैबेनि सोमोन्दै जि गनायथि होगोन बेनि मोनसे आफाद दङ बेनो जाहैबाय वर्ल्ड वाइड वेब कन्सर्टियाम जायनाखि माने मोनफ्रोमबो वेब पेजनि बा वेब पेज क्रिएट खालामनायनि मोनफ्रोमबो रुल्सखौ बियो खानानै होयो। दा बार्नार्स-लीया बिनि डाइरेक्टर हिसाबै बिथाङा दंमोन आरो गिबि खोलोबाव जोंना मा होनो फार्स्टआव HTML खौ जोङो मोनब्रै माबायाव सोलिगासिनो दङ। दायो जोंना माने फार्स्ट हिसाबै जि इउज खालामदों बेयो जाहैबाय 2.0 बियो माब्ला रिलिज जादोंमोन माब्ला बाहायजादोंमोन 1995 मायथाइयाव। बै समनि 1990 मायथाइयाव 95 मायथाइयाव जि बाहायजादोंमोन जि HTML 2.0 बाहायजादोंमोन इउज खालामजादोंमोन बेयाव बारा एसेबां डेभेलप नङामोन बै समाव कडिं हिसाबै जोङो जास्ट मेन फ्रेमखौल' बानायनो हायोमोन बेवहाय टेबल्स क्रिएट खालामनो हायोमोन लिमिटेड फांक्शन्स आरो लोगोसे जोङो माखासे बटन्सफोर अपसनफोरखौ जोङो नुनो मोनोमोन। नेक्स्टआव फैबाय 3.2 नैबेयावहायबो जों माखासे इमप्रुभ खालामनाय जादों बेवहाय बेयो फाइनालाइज जादों जोंना बेखौ जों इउज खालामदों 1997 मायथाइयाव। बेखौ इउज खालामनायनि जोंहा मोननैसो आपग्रेड मोननो हायो बेवहाय बे आपग्रेड मोननो हानाया जाहैबाय जोङो जेसेबांनाखि जों टेबल्स क्रिएट खालामनो हायोमोन नैबे टेबल्सआव नांगौ बायदि रोखोमै जोङो अपसन्सफोरखौ मोनदोंमोन जाहाथे बिनि साइज बायदिसिना बेफोरखौ होनो हानाय केपासिटिबो जादोंमोन आरो लोगोसे बटनजों लोगोसे गोबां जोङो माखासे फर्म बायदिसिना बेफोरखौ जोङो इउज खालामनो हादोंमोन। बेनि नेक्स्टआव फैदों HTML 4.01 4.01 नैबे भार्सना जाहैबाय बेयो जाहैदों 1999 मायथाइयाव बेयो रिलिज जादों बेखौ जों इउज खालामनो मोनदों। बेवहाय जोङो मेथामेटिकेल जोङो माखासे जि पारफर्म खालामनांगौ दङ जि जोङो सानखान्थियारि मावसोलोफोरखौ जोङो बेखौ आपल'ड खालामनोबा जों बेखौ लिरनो हानाय केपासिटिया बेवहाय जादोंमोन। नेक्स्टआव दा दङ HTML 5
नैबे 5 भार्सन जिखुनु 5 भार्सना जोंना दा बियो गोदानै सोलिगासिनो दङ जों बेखौ इउज खालामगासिनो दं आरो बियो आरो गोबां माने आपग्रेड जानो दंबावो बियो दासिमहालागै सोलिगासिनो दङ दा HTML5 आव जोङो गोबां रोखोमनि डिभाइसफोराव एडजास्ट जानाय बायदिसिना बेफोरखौ जोङो बेवहाय बबे बबे ब्राउजाराव सापर्ट जागोन बबेयाव जाया नैबेफोरखौ जोङो मेक्सिमाम माबायाव बे बुस्थुखौ बे जोङो बानायनाय जिथुनाखि वेब पेज बियो मोनफ्रोमावबो सापर्ट जायो जेन नैबेखौ बेवहाय इमप्रुभ खालामनाय जादों दा जोङो बेखौ एसे सावरायबाय दा HTML नि फुल फर्मखौ जों मिथिखागौ हाइपारटेक्स्ट मार्कआप लेंगुवेज बेनि ओंथिया जाहैबाय हाइपारटेक्स्ट मानो बुंनाय जादों हाइपारटेक्स्ट माने टेक्स्टखौ लिंक खालामनानै मोनफ्रोमबो गुबुन गुबुन पेजाव जोङो थांनो हानाय जे जोङो मोनसे इन्टारनेट जितु लिंकनिफ्राय गुबुन मोनसे लिंकआव थांनायनि थाखाय जोङो बेखौ हाइपारटेक्स्ट होननानै बुंनाय जादों बेखौ ओमफ्राय मार्कआपनि ओंथिया जाहैबाय मार्कआप माने जोङो जि लिरो जोङो जि टाइपिं खालामो जि वर्ड्स लिरो बा जि टेक्स्ट लिरो बे टेक्स्टखौ जोङो मा होनो गोबां रोखोमनि जोङो महर होनो हायो जों बेखौ गोसोबायदि इटालिक बोल्ड बेनिफ्राय बेनि साइज बायदिसिना बेफोरखौ गिदिर खालामनो हायो दा बेनिखायनो बेखौ जोङो मार्कआप होनना बुंनाय जायो बेनि उनाव जोङो लेंगुवेज बेयो जाहैबाय मोनसे बेखौ प्रोग्राम टाइपिं खालामनानै कोड लिरनानै जोङो मोनसे वेब पेज बा मोनसे इलेक्ट्रनिक पेज हिसाबै जोङो बानायनो हानायखायनो बेखौ लेंगुवेज होननानै बुंनाय जायो बेखौ ओरैनो बुंनो थाङोब्ला जों बेयो मोनसे प्रग्रामिं लेंगुवेज नङा नाथाय बेखौ जों लेंगुवेज होननानै बुंनो हायो दायो जोङो बोरै बेखौ जों जागायजेननोसै गिबियाव जों माबोरैहाय जोङो जागायगोन दा जोङो फार्स्ट जागायजेनोब्ला जोङो नटपेडआव जोङो बाहायनो हायो नटपेड जोङो नटपेडआव खालामगोरनि नटपेड एसे टाइम लागोन इया थालांबाय बार' नटपेडआव जों जागायगोरगोन बेनि उनाव जोङो बेनिख्रुइ साबसिन जों मा इउज खालामनो हायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन गिबियाव जोङो होगोन HTML दा जों HTML होनाय लोगोसे जों बेखौ क्ल'ज खालामखागोन जाहाथे जोंनि माबाया बावैनि HTML एन्ड नेक्स्टआव जोङो टेब थुगोन मोनसे बेनि उनाव जोङो हेड होनांगौ हेड बेनि उनाव आरो हेडखौबो जोङो मोनसे टेब बुनानै नायनो मोजां खालामगोन बेनिफ्राय गोजौआव लांफिननानै हेडनि गेजेराव जोङो टाइटेल होनो गोनां जायो टाइटेल जों फारसेनिफ्राय जों सावरायगोन बे टाइटेलखौबो दिस इज माय सिम्पल वेब पेज टाइटेलखौ जों क्ल'ज खालामगोन टाइटेल बेनि उनाव जोङो हेडनि उनाव जों बडि इउज खालामगोन बडि जों बेफोरखौ फारसेनिफ्राय जों सावरायगोन बडिखौ जों मानि थाखाय इउज खालामनाय जायो बडि बेनि उनाव जों होगोन बेवहाय H1 को जों बाहायनि H1 माने हेडिं 1 दिस इज माय सिम्पल वेब पेज H1 को जों क्लोज खालामबाय दा गिबि हिसाबै जों बेखौ सेभ खालामनि Ctrl S थुबाय बेनि उनाव सेभ जागोन जोङो बेखौ डेस्कटपआवनो सेभ खालामसै नङाब्ला जोङो डेस्कटपआव मोनसे सोलोंसालि हिसाबै जों मोनसे फोल्डार बानायनि गामियारि सोलोंसालि मोनसे फोल्डार बानायबाय गामियारि सोलोंसालि जों बेवहाय दोनथुमलांबाय थानोसै दा बेवहाय दङ जोंना फाइल नेमाव जोङो मा होगोन फार्स्ट 1 st पार्ट होबाय जोङो फार्स्ट पार्ट डट
HTML जोङो गोसोआव लाखि जेब्लायबो जेब्ला फाइल लिरनायनि नेम लिरनायनि उनाव .html खौ होनो दाबाव मानो होनबा बेयो जाहैबाय HTML पेज HTML मोनसे फाइल दा HTML फाइलखौ जों जेब्ला ब्राउजाराव खुलिगोन बा ब्राउजाराव जों सालायनो सानो अब्ला जोङो .html एक्सटेनसनखौ बाहायथारनांगोन दा बेवहायबो नागिरना मोनो नाथाय जोङो बेखौ खालामाबालासिनो .html होयोब्ला डाइरेक्टलि बियो सेभ जासिगोन दा जोङो बेखौ नायनो हासिगोन फार्स्ट पेज हिसाबै बेखौ दोनथ'बाय दा जोङो दङ सोलोंसालिनि बेयाव सेभ खालामदों नैबे ब्राउजाराव जोंना दङ एक्सटेनसन हिसाबै जोंना डाइरेक्टलि जों बेखौ बाय डिफल्ट क्रोम ब्राउजारखौ इउज खालामदों हिसाबै जों बेवहाय नायनो हासिगोन नै बेयो जाहैबाय जोङो फार्स्ट आउटपुट दा बेखौ जोङो मोननो हाबाय जे बैयाव लिरदोंमोन नैबे कड लिरनाया बे कड लिरनाया जोंना गिबि हिसाबै बेवहाय फैबाय दा जोङो बेखौ माखौ जों मानो बाहायनाय जायो आरो माबोरै बाहायनाय जायो बेखौ जों सावरायगोन नैबेवहाय HTML होदों HTML जेब्ला जों कडिं खालामो HTML खौ जोङो फार्स्ट आरो लास्ट बेयो जाहैबाय ओपनिं आरो नैबे जाहैबाय क्लजिं ओपनिं आरो क्लजिंनि गेजेर बाहागोआवसो जोङो जेसेबांखिनि लिरनो गोनां दङ जों बेखौ लिरनो हागोन हेडआ जाहैबाय गोजौ बाहागोआव जों जि नुहोगोन नैबेखिनियाव साप'ज हमना ला जोङो नैबेवहाय नुगोन बेखिनियाव जों जि नुहोगोन बेनो जाहैबाय हेड थारमाने नैबेखिनियाव आरो बेवहाय जि नुहोगोन नैबे गोजौ बाहागोआव हेडिं टास्क मा खामानि मावगासिनो दं जों बबे पेजआव दङ जों बेखौ नुहोनोबा नैबे हेड सेक्सनाव जोङो नैबे हेड सेक्सननि गाहाय बाहागो गेजेर बाहागोआव जोङो नैबे टाइटेलखौ लिरनायनि थाखाय जोंना हेड सेक्सन माने नैबेनिफ्राय जि सोमजिदों नैबे गोजौ बाहागोआव थागोन आरो दायो बेनि उनाव जोंना टाइटेल दङ टाइटेला जाहैबाय जोङो बे वेब पेजनि नामखौ बे मुंखौ मा दोनगोन साप'ज जों हमना ला बेवहाय दिस इज माइ सिम्पोल वेब पेज बिदि होननाय लोगो लोगो जोङो नैबेवहाय नैबे गोजौआव नुनो मोनदों जोङो दिस इज माइ सिम्पोल वेब पेज जों बेखौ सोलायनो हायो हमना ला आं बिदि होआबालासिनो सिम्पोल वेब पेजल' होबाय आङो दा बेखौ Ctrl S जों सेलेक्ट खालामफिनबाय नेक्स्ट जोङो रिफ्रेश खालामसै दिनै बे सोलायबाय थारैनो जोंना दिस इज माइ सिम्पोल वेब पेजनिफ्राय सिम्पोल वेब पेज फैबाय दायो जोङो हेडनि उनाव हेडखौ क्ल'ज खालामनांगोन मानो होनबा जोङो बेखिनिखौल' हेड खालामगोन नङाब्ला जोंना जुदि बे गाहायखिनियाव जुदि हेडखौ जोङो होयोबा नैबेबो गोजौआव नुजाफागोन बेनिखायनो जोङो बेखिनिखौ नैबेखौबो गोसोआव लाखिनो गोनां जे टाइटेल ओपनिंनिफ्राय क्लजिं होनायनि बेलायाव ओपनिं होनायनि लोगो लोगो नैबेनिफ्राय जुदि ओपनिं खालामबाय ओमफ्राय बेखौ बेसिम जों क्लजिं खालामबासो जोङो बेनिफ्राय जेसेखिनिनिफ्राय ओपनिं जादों बेनिफ्राय नैबे क्लजिंसिम जोङो हेडिं जिथुनाखि टाइटेल बेवहाय नुनो मोनगोन नङाब्ला जोङो हमना ला जोङो बेखौ जुदि थांनानै नैबेफोराव जुदि होयोब्ला जोङो मा जागोन बेयो गोरोन्थि जागोन आरो जोङो बे माखासेखिनिखौबो टाइटेल पेजाव जों नुनो मोनगोन दा बेनिखायनो बडिखौ जों मानो इउज खालामो बडिया जाहैबाय गासै जों जेसेबांखिनि नुजागोन बेखिनियाव जों बेसेबां नुजाहोनो गोसो बे स्क्रिनाव नैबेखिनिखौ जोङो बडिनि सिङावनो जों लिरनांगोन बडिनि सिङाव जेसेबांखिनि जोङो लिरो बेयो जाहैबाय मेइन बडि पेजनि बडि पेजाव जों मा खालामनो गोसो जों माबा सावगारि एड खालामनो गोसो बायदिसिना बेफोरो गासैबो बेवहायनो जागोन ओमफ्राय थाङै बडिनि उनाव जों बेवहायनो लिरलांबाय थागोन जेसेबां नांगौ जा लिरो बेनो नुजागोन बेखौ जों जिंगासिनो नाङा उनाव जों सावरायलांबाय थागोन दा नैबेवहाय बडिखौ जों जेब्ला ओपनिं खालामोबा जोंना क्लजिं खालामनायाबो गोनां क्लजिंखौ जोङो माजों खालामनाय जायो क्लजिंआ जाहैबाय नै ओरै हमना ला साप'ज आं खोन्थानिबाव बडि बेयो ओपनिं जाबाय दा बेखौ क्लजिं खालामनोबा मोनसे नैबे स्लेशखौ होनानै बडि लिरफिनबानो बियो क्ल'ज जासिगोन थारमाने बियो बेनिफ्राय जागायनानै बिनि गेजेरावनो थानाय जेसेबांखिनि दं बेखौ श' खालामगोन आरो बियो बाइन्ड खालामनानै लागोन थारमाने बेनि गेजेराव बियो हमथाना लागोन नैबेखौ फोरमायनाय जादों
दा बिदिनो गोबां टेक्स दं टेग होनना बुङो नैबेखौ बेफोर टेगआ बेफोर बडि आरो HTML माने HTML मोनसे लेंगुवेज नालाय बे लेंगुवेजआ नैबे गासै सिंनि बाहागोनि जेसेबां दङ बेखौ बाइन्ड खालामना लानायखायसो बियो वेब पेजाव श' जागोन दा बेनिखायनो जोङो गिबि खेबनि जि आउटपुट बा जि नुजाथाय बेखौ जों मोननो हाबाय जि लिरो बेनो नुजागोन नैबेयो आङो नैथिनिखौ जोङो नैबे H1 बेखौ हेडिंखौ होनाय जायाखै बेनिखायनो बाय डिफल्ट जेसेबांखिनि जाना थायो नैबेनो बेखौ माबाना नुजाफैयो बेयो जाहैबाय 11 बाय डिफल्ट 11आव थायो दा बेखौ जोङो बयनिख्रुइ फिसासिन हिसाबै जोङो 6 जायो H1 H2 H3 जेसेबांनि बारायलाङो 2 3 4 5 6 6सिम थाङोबा बयनिख्रुइ फिसासिन जायो आरो बयनिख्रुइ देरसिना जाबाय H1 दा H1आ जाबाय हेडिं दा बेनिखायनो जोङो गिबि खेबनि माबाखौ बाहायबाय बेनि थाखाय जोङो नैथि हिसाबै जोङो माखौ जोङो इउज खालामबा मोजांसिन बेवहाय जों सावरायनि बेयो जाहैबाय बेवहायनो थांनानै जोङो मोनसे माबा लानि बेनि थाखाय नटपेडखौ बाहायाबालासिनो जोङो नटपेड प्लास मोनसे दङ जायनाखि नटपेडनिख्रुइ जोबोर मोजांसिन आरो नटपेडआव जि बेफोरनि माबाखौ खोन्थाया नैबेफोरो माजों लिंक दं आरो बबेयाव जोंना थालांदों बेखौ नुनो मोना जों हमनो हाया बेनिखायनो इन्डिकेसन गैयैखौ जोङो नटपेड प्लासआव जोङो इउज खालामोबा नटपेड प्लास जों बेखौ डाउनलड खालामनानै जों इनस्टल खालामनो हागोन आरो एसे नेटआ स्ल' अब्लाबो मोनगोन बे नटपेड प्लासआव थांनानै जोङो गिबि बाहागोआवनो डाउनलड्स दङ सरि इन्टारनेटनि प्रब्लेम र' फैगोन बिराद स्ल' जादों दामानि दा फैजासिम जोङो मोनसे आंनाव इनस्टल खालामखानाय दङ आं बेखौ एसे फोरमायनो सानदों नटपेड प्लास हिसाबै नैबेयो नटपेड प्लासआव जोङो दहायनिखौ कपि खालामना लाबोनोसै कपि पेस्ट जोङो बेहाय बेखौ सेभ खालामसै नेक्स्ट थाखाय जोङो बेवहायनो खालामफिनगोन बायदि जोंनाबो दंखायो गामियारि सोलोंसालियाव फार्स्ट नैबे दंमोन बेनिफ्राय जोङो बेखौ फार्स्ट होआबालासिनो निउखौनो जोङो माबा 1.html नैबेखौ होनो हायो बेखौ होनाय लोगो लोगो जोंनो फोरमायखागोन नैबे HTML बेयाव थुयोबा HTMLजों नैबे HTMLजों लिंक दं नैबे अपेनिं नैबे क्लजिं बेजों लोगोसे हेडखौबो जों नायनो हायो हेडखौ नायनाय लोगो लोगो हेड अपेनिं नैयो बेनि उनाव नैबे क्लजिं जों माब्लाबा हमना ला जोङो हेडखौनो जोङो क्लजिं खालामनो बावबाय हेड क्ल'ज खालामनो बावोबा जोंना मा जागोन दानिया जों सेभ खालामनानै नायनोसै हेडआव थुयोबा जोंना जेबो इन्डिकेसन खालामनाय नङा जे बे जे क्लजिं गैया नैबे आरो दा बेनिखायनो बेयो मोनसे जोबोद मोजां एप्लिकेसन जायनि गेजेराव जोङो बेयो मोनसे एरर कारेक्सन खालामनो थाखाय जोबोद मोजां बेनिखायनो जोङो बेखौ बाहायगोन जोङो माखासे जिनाखि भिडिअ बानायबावगोन बेनि थाखाय जोङो बे एप्लिकेसनखौ बा बे डेभेलपमेन्ट एनभाइरनमेन्टखौ जोङो इउज खालामगोन दा जोङो गिबि खेबनि थाखाय बा गिबि पार्ट 1 हिसाबै जों इन्ट्रडाक्सन हिसाबै जों बेखौ बाहायबाय बा बेखिनिखौ जों सोलोंबाय जानो हागौ नोंथाङा इन्टारनेट कानेक्सना दासिमबो दङ दा प्रब्लेम दङ नैबेखौ एसे रिफ्रेश खालामनि कानेक्सन प्रब्लेम गोबां नेटआ जोबोद प्रब्लेम जादों
Notepad++, downloads, and downloadsनि उनाव नैबे आपडेट भार्जन बेयाव क्लिक खालामबानो डाउनलड जासिगोन। डाउनलड खालामनाय लोगो लोगो नै मोननै डाउनलड जाबाय। दा मोनसेखौल' जिखुनु डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनाया गोरलैसो। जों केन्सेल खालामनोसै, बेखौबो केन्सेल खालामनोसै, अलरेडि आंनाव दंखायो हिसाबै। बेखिनियानो दिनैनि थाखाय।